बे समाव एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारिनि मोनसे गोनां बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदाव वारि बिथाङा एबसुआ हारिनि अलखदनि थाखायनो थांनानै दं आरो हारियाव जेंना बोस्रांनो थाखाय एबा हारिनि जेंना बोस्रांनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै दं आरो जोङो बे गासैबो जेंनाखौ सौसिलांजोबगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदाव वारि बिथाङा खोरोमदाव वारि बिथांनिफ्राय जे मोनसे गोनां बाथ्रा जे खोरोमदाव वारि बिथाङा बुंथिदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि थाखायनो थांनानै दं आरो हारिनि अलखद एबा जेंना बोस्रांनायनि थाखायनो थांनानै दं आरो बैफोरखौ जोङो सौसिलांजोबगोन होननानै बाथ्रा बुंथिदों खोरोमदाव वारि बिथाङा जे हारिनि अलखद जाय समाव नोंथांमोना नुनो मोनदों जे आसाम नाङैनो बे समाव मोनद' हारिनि एसटि होनायखौ लानानै बे समाव गोबां सानसुमैफोरानो एबा मेलेमजिबि बिथांमोनानो बे समाव बेनि बेरेखा जादों आरो गोबां जे एसटिफोरा जाय थाखानाय मोन 14टा एसटिफोरा बे समाव गोख्रों भाबै सोमावसारदों आरो बे सोमावसारनायनि जे जेंना एबा खैफोद सौफैनाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जे बे समाव हारिनि अलखदनि थाखायनो जोनोम जादों जेंना बोस्रांनायनि थाखायनो जोनोम जादों आरो बेखौ जोङो सौसिलांजोबगोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। दिनै जों हारिनि थाखाय थांनानै दं आरो हारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा जेंना बोस्रांनो थाखाय थांनानै दङ आरो बेफोरखौ जोङो अरायसम सौसिलांगोन आरो बिथांमोना जाहाथे गोरोन्थियैबो हारिया खहा जाथाव जेबो थिरांथा दालाथों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अरायजों स्पष्ट खालामो। दिनै जों हारिनि थाखाय थांनानै दं आरो हारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा जेंना बोस्रांनो थाखाय थांनानै दङ आरो बेफोरखौ जोङो अरायसम सौसिलांगोन आरो बिथांमोना जाहाथे गोरोन्थियैबो हारिया खहा जाथाव जेबो थिरांथा दालाथों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अरायजों स्पष्ट खालामो।